जोंबो गोजोनथोंसै दिनै जों खुबै रंजानाय दिनैनि दिना जोंनि जे फेयारवेल सार्भिसनि दिन मानगोनां जोंनि सार प्रबीन कुमार इसवारीनि दिनैनि बे फेयारवेलनि दिन बे फेयारवेलनि दिनखौ जोंनि जितनाल मेमोरियल इंलिश मीडियम स्कुलाव बेबादिनो लानाय जादों। बिथाङा जोंनि बे इंलिश मीडियम स्कुलनि थाखाय 1-1-2000 सननिफ्राय लानानै 29/7/2026 सिम बिथाङा बेबादिनो गावनि अबदानफोरखौ दोनदों आरो बेजों लोगोसे बिथांनि नाजानायाव जोंनि बे स्कुलफोरा बेबादिनो उन्नति जानो हादों। दिनैसिमाव बेबादिनो इसोरनि अननायजों मोजाङै बे स्कुला जौगालांनो हादों। बेनि थाखाय बिथांनिसिम हामबायनाय थाबाय आरो बेजों लोगोसे खावलायदों परबर्ती समफ्रावबो बेबादिनो जोंनि बे इन्स्टिटिउसनखौ बेबादिनो नोंथांमोना बेबादिनो मदद खालामगोन आरो बेबादिनो हाइलाइट खालामनानै होगोन। जोङो बेखौहाय बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। बेनोसै आंनि बुंनाया। हामबायसै।